आपके लिए मोदी जी ने 2 नई अमृत भारत ट्रेन सैंक्शन की है। आपके लिए और सैंक्शन किया है मोदी जी ने एक रेलवे मैन्युफैक्चरिंग यूनिट, और 2 और नई गाड़ी सैंक्शन की है मोदी जी ने, एक सिलचर से गुवाहाटी इंटरसिटी और एक गुवाहाटी से अगरतला इंटरसिटी। अपने आसाम में तो वाटरवेज भी है, हाईवे भी है, रेलवे भी है, एयरवे भी है। अब तक अपने 2 गति शक्ति कार्गो टर्मिनल्स सैंक्शन हुए हैं और चालू भी हो गए, मोइनराबांध और सिन्नमरा, और आज 6 नए गति शक्ति कार्गो टर्मिनल सैंक्शन किए जा रहे हैं आपके लिए, आसाम के लिए अनलिमिटेड। हाय गाइस, नोंथांमोना बिथांखौ सिनायखायो जानांगौ। बिथाङा मिस्टार आश्विनी वैष्णव, इउनियन रेलवे मिनिस्टार। मैया बिथाङा गुवाहाटीयाव दंफैयोमोन। बिथाङा एडभान्टेज आसाम 2.0 सामिटखौ बाहागो लानो फैदोंमोन। बे समायावनो बिथाङा मोननै एनाउन्समेन्ट होदों। बे एनाउन्समेन्टआ बिटिआरनि थाखाय, बड'लेण्डनि थाखाय आरो आसामनि थाखाय जोबोर गोजोनथाव। मोनसेयाव दङ क'क्राझारनिफ्राय गेलेफु भुटानसिम मोनसे गोदान रेल लाइन बानायनायनि। भेरि इन्टारेस्टिं। क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम बेखौ खालामोबा जोंनि आसामाव बिटिआर ओनसोलाव टुरिज्मनि डेभेलपमेन्ट जागोन। गोबां मानसिया बाहेरानिफ्राय फैगोन गेलेफुआव बेरायहैनो। मोजां जायगा ना गेलेफुआथ' बिउटिफुल प्लेस, बिउटिफुल टाउन। ओंखायनो गोबां मानसि फैगोन, डमेस्टिक इन्टारनेशनेल टुरिस्ट फैगोन, क'क्राझाराव थाफैगोन। माने क'क्राझार जागोन हाब बायदि। क'क्राझारनिफ्राय गेलेफु, बेनिफ्राय क'क्राझारनिफ्राय गुवाहाटी, क'क्राझारनिफ्राय ओरै सोनाबथिंहाय बेंगलाव थांनाय बेबायदि ट्रेन फैगोन आरो। ओंखायनो क'क्राझार मोनसे हाब जागोन, डेभेलपसिन जागोन। जोंहा खामानि मोनसिगोन, बयबो खामानि मोनगोन, गोबां मानसियानो खामानियाव एंगेज जानो हागोन। बेनि थाखायनो बे प्रजेक्टआ बड'लेण्डनि थाखाय भेरि इम्परटेन्ट। सेकेन्डआ जाहैदों 300 crore माने 300 कौटिनि मेगा प्रजेक्ट। बे प्रजेक्टआनो जाहैदों वागन वर्कशप, माने रेल वागन, बे मालगारि डाब्बाफोरनि वर्कशप जागोन आरो बानायगोन। बिटिआर ओनसोलाव बानायगोन। बबे जायगायाव? बासबारियाव। आं कनफिउजन जादों, बासबारि बबे बासबारि, टिपकाइ बासबारि ना बबेथिंजायनि बासबारि। होमबाबो बे बिटिआर ओनसोलनिनो बासबारियाव बानायगोन आरो बेबो मोनसे गोजोनथाव खौरां। दानिया बासबारियाव गायसनजानाय बे वर्कशपआ दासो मानो जानो नागिरदों। बेयो एक्चुअलि बड' एकर्ड 2020 जों लोगो लोब्बा दं। बै एकर्डआव क'क्राझाराव रेल कच फेक्ट्रि बानायनायनि मोनसे एग्रिमेन्ट दंमोन। इफ यू गो बैक एन्ड सी द MOS लिरनाय दं। एनेक्सर नम्बर 3 नि सिरियल नम्बर 7 आव लिरनाय दं, रेल कच फेक्ट्रि इन BTAD एरिया। बेखौ बानायनांगौमोन। 2020 आव जादों ना एग्रिमेन्टआ, 21, 22, 23, 24, 25 होमबाबो जायाखै। नै दिनैसो बानायगोन होननानै रेलवे मिनिस्टारा एनाउन्स मोनदों। जोबोद खुसिनि बाथ्रा। आइ एम भेरि हेपि एबाउट दैट। बाट डिले जादों। मानो डिले जादों? एसे बिजिरनानै नायनि। मानोना 2022 आव पार्लियामेन्टआवबो मोनसे क्वेरि जादोंमोन। बे क्वेरिखौ जोंनि आसामनि एमपिफ्रा खालामाखै दे। राजस्थाननि सासे एमपिआ मोनसे क्वेरि होदोंमोन। बिथांनि सोंनाया ओरैबायदिमोन, रेलवे मिनिस्ट्रिया एबा रेलवे बोर्डआ माबाफोर गोदान फेक्ट्रि खुलिगोन नामा? रेल कच फेक्ट्रि खुलिगोन नामा? रेल इन्जिननि
गोदान मेनुफेक्चारिं इउनिट खुलिगोन नामा इण्डियायाव बबेयावहाय बबेबा मोनसे स्टेटआव बबेबा मोनसे इउनियन टेरिटरिफ्राव खुलिगोन नामा होननानै बिथाङा सोंदोंमोन। बे सोंनायनि फिननायाव रेलवे मिनिस्टारा मा होनदों आं एसे फरायनि, नोंथाङाबो नायदो स्क्रिनाव, आं एसे फरायनानै होनि। भेरि इन्टारेस्टिं माबा होदों आरो रिप्लाइ होदों। फिननायाव रेल मन्थ्रिया होनदों, Ministry of Railways has received a proposal from Northeast Frontier Railway for establishing rail coach factory in Bodoland Territorial Council at Assam, actually in Assam. मा होनदों नर्थ ईस्ट फ्रन्टियर रेलवेआ मिनिस्ट्रि अफ रेलवेनो 2022 आवनो मोनसे प्रप'जाल होदों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव कोच फेक्टरिनि थाखाय, नाथाय मावाखै। वाइ? जानो हागौ बै समाव बाजेट गैया ना मा गैया हमनो हाला, बुंनो हाला। एनिवेज दा जोंनाव जासिगोन। आइ एम भेरि हेपि एबाउट दैट। अके, आरो बेनिफ्राय 2024 आवबो आरो मोनसे क्वेरि फैदों। बे क्वेरिखौ जोंनिनो बाख्नायजाथाव श्री जयन्ता बसुमतारीया पार्लियामेन्टआव सोंदों। बिथाङाबो सोंदों, बिथांनि सोंनायखौबो नोंथांमोना स्क्रिनाव नायदो। भेरि इन्टारेस्टिं कुइसन। आं रिप्लाइखौ फरायनि, रिप्लाइखौ मा होदों। Rail coach factories are set up keeping in view the railway's overall requirement of rolling stock. Presently, the existing production units and those already planned are sufficient to meet the railway's overall requirement of rolling stock in near future. However, Ministry of Railways has granted in principle approval for setting up a new wagon POH workshop in Bodoland area. All right. In principle, they have granted to set up wagon POH workshop in Bodoland area. Now, what is POH? POH ni full form periodic overhauling of wagon. दाब्बा गाज्रि जानायफोरखौ, बे मालगारि दाब्बासो दे, वेगन मालगारि दाब्बाफ्रा सम सम मेनटेनेन्स नांगौना, बेखौ पेन्टिं खालामनांगौ, रिपेयार खालामनांगौ, बेनि थाखाय मोनसे वार्कशप खुलिनाय जागोन बुंदों। दा मैया मिनिस्टारा मेनुफेक्चारिं इउनिट होनदों। स' दिस इज लाइक कन्ट्राडिक्टिं, भेरि कन्ट्राडिक्टरि स्टेटमेन्ट। अरजाया, जेरैबाबो अरजाया जोंनो, whether it is POH workshop or manufacturing workshop, जोंनि थाखाय मोजां। माबा मोनसे फैगोन, जोंनि एकर्ड बादियै माबा मोनसे सेटआप जागोन बड'लेण्ड एरियायाव रेलवे मिनिस्टारनिफ्राय। That is good. All right, guys. Everything is well that ends well. Beggar has no choice. नोंथाङा मा सानो? एडभान्टेज आसामाव माथो एडभान्टेज बड'लेण्ड बादिसो जाबाय। आंथ' बिदिनो सानबायसो। We have got two excellent offer from the government of India. जोंथ' बिनानै लायो। We are like a beggar in that sense. In that sense, we are like a beggar. But we have achieved something today. Our leaders, great leaders, good, very good leaders. So we are getting something and we are not going to forget that forever. That is what I think. Because बेबायदिनो आं सानो। नोंथाङा मा सानो? कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। स' दिनैनि डिसकासनखौ बावनो फोजोबनाय जाबाय। इयुनाव मोनसे गोदान टपिक लानानै फैबावगोन। We will meet again then. Until then, take care. Bye.